खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ प्रमद बर'नि बिटिआर खुंथायखौ दुखु मोननानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों गोबां मददगिरिफ्रा गोबां समफोराव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बिपिएफ दोलोखौ मदद होफैनाय बायदिनो 4 नं जमदुवार बियाबावबो गोबां मददगिरिया बिपिएफआव जयनिं जाफैदों। बिपिएफ दोलोनि बिजाथियानो देरहागोना रोखा 100% बिपिएफआनो देरहासार जागोन। प्रमद बर' बिथाङा एभिक्सन खालामनायनि मास्टार बिटिसिखौ गोजोन नांगौब्ला बिपिएफ दोलोनि गोनांथि नंखाय प्रमद बर'नि रादायखौ नाङा प्रमद बर'नि नंखाय सोलायनायनि जौगानायखौ एबा स्लगानखौ रायजोनो नाङा बेफोर बाथ्राखौ बिपिएफ इउथनि आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों बिपिएफ दोलोआ देग्लायनि बिसायख'थियाव देरहासार जानानै सरकार दागोना 100% रोखा जाबाय होनना गोख्रों रावजों बुंबावो। मख'नो गोनांदि 4 नं जमदुवार बियाबनि जारागुरि गलादांगि प्राइमारि जग्रापारा गामिनि सुबुंफोरा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि मावनायखौ मोजां मोननानै सा 60निबो गोबां बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैदों। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ सोरखाराव लाबोफिननो थाखाय आरो 4 नं जमदुवार बियाबनि बिजाथि उइलियाम नार्जारिखौनो देरहासार खालामनो थाखाय बिपिएफ दोलोआव हाबनानै मदद होफैदों गोबां रायजो राजाफ्रा। नैथि खौराङाव दङ एबसुनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि मोनसे खौरांगिरि मेल लानायनि उनावनो सासे डिएफअ आरो सासे फरेस्ट रेन्जारा ट्रेन्सफार जादों। मख'नो गोनांदि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ सनितपुर जिल्लानि गं 40 बर' नखरफोरखौ एभिक्सन खालामगोननि नटिस हरनायनि बेरेखायै थांनाय सानखालि खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय खालामदोंमोन जेराव बेनि उनावनो नटिस हरनायजों लोब्बा थानाय सनितपुर सानजा डिभिजननि डिएफअ चाम्पाक डेका आरो सनितपुर सोनाब डिभिजननि सारिदुवारनि रेन्जार सुजित नाराखौ ट्रेन्सफार खालामो। थामथि खौराङाव दङ खोला भारतनि तेलुगु फावखुंगुर आरो कमेडियान पीज वेंकटआ 53 बोसोर बैसोआव रुंसारि जानानै थांबाय। मिथिनो मोननाय जादोंदि फावखुंगुरा किडनी आरो लिभार मोननैनिबो गाज्रि जानायनि जाउनाव गोबाव समनिफ्रायनो फाहामथाय लाबाय दंमोन। नाथाय दुखुनांथावै मैया 19 जुलाइ खालाराव बिथाङा हरखाबै गावनि नखर बिसि फिसाजों लोगोसे गासै बुहुमखौ बिथाङा अराय समनि थाखाय नागारलाङो। बिथांनि रुंसारि जानायाव सावथुन मुलुगा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। ब्रैथि खौराङाव दङ रायजोनि दाब दाब जायगायाव हाग्रानि मैदेरनि उदखारा बांनायनिफ्राय बांगासिनो दं। बेबायदिनो फिन आरोबाव मैदेरनि उदखाराव क'क्राझार जिल्लानि ब्रह्मपुर गामियाव फैनानै सुबुंफोरनि न'खौ सिलिंखार खालामफैदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंबिलि 3 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव डिभिजन फरेस्ट रेन्जनि थामहिनबा कारिगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय आवदां हालामनि 9 नं ब्रह्मपुर गामिनि जायदि बसुमतारीनि गंथाम न'खौ दुखुनांथावै हाग्रानि मैदेरा फैनानै गाफाय गासि खालामनानै सिमफायजोबनानै गालाङो। नाथाय खाफाल गोनांदि नखरनि सुबुंफोरा रावबो जेबो जोखोम जायाखै आरो खुनु रोखोम जिउ रैखा खालामनो हादों होनना नखरनि सुबुंफोरा फोरमायथिदों। दिनै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा भुगिनांनाय नखराव थांनानै खौरां लाहैनायखौबो नुनो मोन्दों। बाथि खौराङाव दङ सा 100निबो गोबांसिन बिपिएफनि आइजोफ्रा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो गावबागाव दोलोनि फोसावदिंनाय जयनिं खालामनाय हाबाफारिफ्रा गोख्रोङै सोलिगासिनो दं। जेराव बिसायख'थिखौ नोजोर होनानै गासिबो हान्जानि गेजेराव दोलो सोलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो थादों। बेबायदिनो थांनाय सानखालि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय सरायकला पार्ट 1 गामिनि बिपिएफनि मददगिरिफोरा क'क्राझार जिल्ला इउपिपिएल लोगो आफादगिरि नुजाथिनायाव इउपिपिएल दोलोआव सा 100निबो गोबां आइजोफोरा जयनिं जाफैदों। बे हाबाफारियावनो मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, इउपिपिएल मेडिया सेलनि मासिगिरि हान्थिगिरि नार्जारि, इउपिपिएल हान्जानि बुथ मेनेजमेन्ट चिफ कनभेनर ब्रजकुमार बसुमतारी आरो बिथांमोनजों लोगोसे गोबांथार दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मणिपुरनि हिंसायारि जाथाय आरो दाङाबाजि दावराव दावसिनि समावनो पुलिसआ फिन आरोबाव गोबां बिबांनि गुलि बारुद जब्द खालामनो हादों। मणिपुराव काकचिं जिल्लानि सिङाव थानाय दिपनि पुमालेम पाट ओनसोलाव मोनसे अपारेशननि समाव पुलिसआ 1406 राउन्ड 9mm पिस्तलनि गुलि .303 नि 125 राउन्ड आरो गंसेनि खालि कारतुस बोखांनो हायो। पुलिसआ सन्देह खालामदों दि बे गुलि बारुदफोरखौ बबेबा उदखारि आफादा हाग्रायाव दोनखोमादोंमोन।
बबेखानि हाग्रायाव दोनखोमानाय बे गोबां बिबांनि आयेन बेरेखा गुलिफोरखौ जब्द खालामनायनि उनावबो पुलिसा गुलि बारुदखौ दोनखोमानायनि थाखाय रावखौबो हमनो हायाखै। बेनि थाखाय बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौबो जागायदों। मिरु सोरखारा भारतारि अख्रां रैखाथिनि गोहोखौ बांहोनो थांखि लादों। बेबादिनो हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेडखौ तेजस मार्क 1 दावहारु बिरखंजों भारतनि अख्रां रैखाथिखौ आरोबाव गोख्रों खालामनो थाखाय गोबां बिबान होनाय जादों। आफादखौ लाइट कम्बेट एयारक्राफ्ट तेजसनि थाखाय बोसोरफ्रोमबो 4 विं सेट होनो बिबान होनाय जादों। बेजों लोगोसे मिरु सोरखारा हिन्दुस्तान एर'नटिक्सखौ अट'मेसनि गेजेरजों गां सेट दिहुननायखौ 12 सिम बांहोनो खावलायदों। बे मख'जाथावदि गां सेटफोरा दावहा नांग्रा बिरखंनि मोनसे गोनांथार बाहागो। बिसोरो मोनसे दावहा नांग्रा बिरखंखौ गोजौ गोख्रैथिजों दावहायाव नांथाबहोनो हायो। मिरु सोरखारा मिजिं थिदों दि तेजस बिरखंखौ आरोबाव बांहोनाया हादोरनि अख्रां सान्थ्रिखौ गोख्रों खालामगोन। बे हाबाखौ मेक इन इन्डिया आरो आत्मनिर्भर हाबाफारिनि सिङाव फोजोबनाय जागोन। गोजोनथाव खौरां, फिन आरोबाव खुंथाय सोरखारनि गोख्रों नाजानाय आरो बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि नाजानायनि गेजेरजों गोबाव बोसोर एनआइए केस नांनानै थानाय गासै 20 बारग' एनडिबिफोरा थांनाय सानखालि क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय उदां जानो हाबावबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावैसो सान सिगाङाव क'क्राझार बिजिरसालिनिफ्रायनो माखासे बारग' एनडिबिफोरा उदां जानानै फैदोंमोन। बेनि उनाव फिन आरोबाव बिथांमोना उदां जानानै फैनाय बायदिनो थांनाय सानखालिबो 20 बारग' एनडिबि बिथांमोना उदां जानानै फैयो, जाय बिथांमोना एनआइए केसजों एक्टिभ जानानै थानायनि उनाव 10 आरो 11 बोसोर जोबथेसालियावनो थानांदोंमोन। जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडिबिफोरा उदां जानो हानानै गोजोननाय फोरमायदों सोरखारखौ आरो क'क्राझार बिजिरसालियावनो 5 बारग' एनडिबिफोरा दंबावो, बिथांमोनाबो थाबैनो उदां जागोननि खोथा बुङो। उदां जानाय बारग' एनडिबि बिथांमोना आसा खालामो बिथांमोनाबो जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव फैनो हायो। बेराफारसेथिं रन्जन दैमारि बिथां थामहिनबा बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारिया माब्ला उदां जागोन? माब्ला बिथाङा रायजो राजानि हास्थायनायखौ सुफुंफैनो हागोन? माब्ला बिथाङा नखरजों बिमा बिफाजों अरायथा थाफैनो हागोन? बेफोर सोंलुआ दिनैनि दिनाव गोबां बर' रायजो राजाफोरनि। थांनाय 2024 मायथाइयाव बिथांनि बेल हियारिं जानो गोनांमोन। नाथाय सासे स्पेशेल उकिलआ बुंनाय बायदिब्ला 2025 मायथाइनि जोबनाय समहालागैसो रन्जन दैमारिनि हियारिंआ फिन जागोन। आसा खालामो बेनि सिगाङावनो जाहाथे रन्जन दैमारिनि बेलआ मोनो एबा बिथांनि हियारिंआ जायो, बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।